मा फिथाइ होनदों आदा बेखौ हनुमान फिथाइ होननानै बुङो आरो ओमफ्राय ग्रेभियोला होनना बुङो ग्रेभियोला इंलिशाव माहानिफ्राय लाबोनाय साउरसप बेखौ आङो दिमाकुसि बे तेनजिं बड'सानिफ्राय लाबोदोंमोन खै बोसोरनि उनाव फिथाइ थाइखो बेयो मथा मथि बोसोरबा जाबाय आरो बोसोरबा जाबाय जानो माबायदि गोदै जानो माने थाइजौ मोदोमो ओमफ्राय खान्थालबो मोदोमो आरो थालिरबो मोदोमो ओमफ्राय जानो एसे गोखै ओमफ्राय गोदै बिराद मोजां आरो जानो बिराद मोजां ओमफ्राय बुंनो थाङोबा बियो बालाम हारिनि बालाम फिथाइ हारिनि होमबाथ' गासिबो फिथाइनि जथाय होनजायो आदा बेखौ बेबायदि आरो बे ओमफ्राय बिराद बेसेन गोसा आरो बे बेसेबां बेसेननि बेलाय बिदिखौ फानग्राफ्रा आंथ' फानफेराखै माने 300 400 फानोनो आरो बिदि थाइसे फिथाइखौ बाबारे ओमफ्राय फुलिखौबो 200निफ्राय लानानै 500सिम फानो आरो बिनि फुलिखौ माने बे तेनजिं बड'सानिफ्राय आङो बिनि बिथांनि बिमानिफ्राय बायना लाबोदोंमोन आरो फांसेयाव 200 फुलिखौ ओमफ्राय बियो नामखौ खेनसे बुंफिनबावलाय हनुमान इंलिशाव ग्रेभियोला होनो आरो साउरसपबो होनो आरो हिन्दीयाव हनुमान फल होनो हनुमान फिथाइ होनना बुङो आरो हिन्दीयाव दा बे बुस्थुआ बे ओनसोलाव बिदिनो गैथ'थारा ओमफ्राय बियो बुहुद बेमारखौ नाबथायो होननानै बे फिथाइखौ माने बुहुद बेसेन गोसा आरो बियो मा बेमार हामोनो ओरैनो बेमार आजारखौथ' नेटआव नायबानो नुसिगोन आं बेमार आजारनि मुंखौ माने बुंनो एसे उसुबिदा मोनदों आरो ओमफ्राय बेखौ फिथाइया मथा मथि नै दैज्लांनिफ्राय दासिम बहुद मास मोनबा 6 माससो मोनजायो आरो फिथाइ थाइलाबाय थायो आरो खान्थालनि बादि जेनेबा दरक बियो माने खान्थालनि बादि दसेनो मोननानै थाइजौनि बादि दसेनो मोननानै स्रां बिदि थाङा आरो बियो एकदम थाइबाय थायो मोनजाबाय थायो आरो ओमफ्राय बर'फ्रा जायगा लानानै बेखौ सेमफ्रेम खान्थाल होनो दिमाकुसि ओनसोलाव सेमफ्रेम खान्थाल होनो ओमफ्राय नैबे जोंनि साहा सोरनावबा दं बेखौ माबा होनो आरो साम खान्थाल होनो बे दा मोननाय नामा गोमोन बांद्राय मोनबाय थारमाने बे बांद्राय मोनबाय दा फैजासिम बेखौ दोनला आङो थारमाने ओंखायनो नोंसोरनो बेखौ दिन्थिखानाय जाबाय आरो दे थिगानो दं क्रिसमासनि बाम्पार अफार उदालगुरि नोगोरनि शंकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे-रेगां दख'ना गलायाव लफाय एफ&एफ महर ब्रेन्ड बिबार ब्रेन्ड आर'नाइ ब्रेन्ड जुरिपाट माथानि बायदि रोखोमनि दख'ना आर'नाइ ब्लाउस फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।